लोगोफोर जोंनो बहा थांगोन मिथिया आरोखि ना लोगोफोर बबेयाव लिंलाङो नैबे साइकेला जोंना बेनो आरोखि ना बेनो बबाव दैदेनलाङो मिथिया आरोखि ना जोङो थांसिगोनल' आरोखि बेनो बबेजों लिंलाङो नायलांबाय थादो भिडिअ चलो लेट्स गो लोगोफोर होबादो जाबाय आरोखि ना लकेसना दा मोनबाय आरोखि ना जों थांनो नागिरनाय साइकेलसो लोगोआवनो जोंना थांगासिनो दं आरोखि ना दायो फाइनालि थांगासिनो दङ जोङो दायो जार्नियावहाय एसे बेरायदों आरोखि ना साइकेलजों फाइनालि सफैबाय दायो ओरै साइडो राइटजों फाइनालि सफैबाय दायो जोङो जायगायाव बाहायनो दुगैनानै थांसिगोन दायो जोङो समायना लोगोफोर बेजोंनो जोबोद खस्थ'जों माबायोना नाव जावग्राफ्रा सुंथाग्रानो गं दंखायो बियो सालायथ'वाखै आरोखि ना बैयावसो दङ सालायग्राफ्रा एसे दुगैना थांसै आरोखि ना बे जामोन नायदो दायो बिथांमोना बे जामोन नायदों बिमायावहाय दाख्लाम दे दाख्लाम मोजां हो वाव very dangerous भुटाननिफ्राय बोहैबोनाय आरोखि ना दैया बिसोरो बारसिगोन हनै दायो बिसोरो बारसिगोन लोगोफोर बारसिगोन जोबोद खस्थ'जों बारनो आरोखि ना बिसोर लोगोफोर नै नावा जोबोद खस्थ'जोंसो बारो आरोखि दैया आरो देरबाथ' दाबुंनोसै बारो दे लोगोफोर बारगासिनो दं आरोखि ना लोगोफोर बे दलाङा हाबासो बरिया जासिगोन आरोखि लोगोफोर